बिटिआरनि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ गावनि दोलोखौ गोख्रोंसिन खालामनायनि सानखांथियाव मुखुब। 4 एप्रिल 2022 गोजाम कमिटिखौ सिफायना एबा बिखौनो दाफिनना गोदान कमिटि दाफुंना राजखान्थि इउपिपिएल दोलोआ जिल्ला ब्लक आरो गुदिफोराव गोदान कमिटि दाफुंनाय हाबाफारि लादों। दिनै समबाराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालिंदुवार ब्लक कमिटिनि सिङाव थानाय पुरनदिया इउपिपिएल गुदि कमिटिनि गोदान कमिटि दाफुंनाय हाबाफारिया जानानै थाङो। फसंथायारि नेहाथारि थामहिनबा गबसासुबा भिसिडिसिनि मासिगिरि अनजु बर'जों लोगोसे खालिंदुवार ब्लक पुरनदिया प्राइमारिनि बिबानगिरिफोरजों लोगोसे आरो 1000 निबो बारा रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। खौरां दैथायगिरि टाइम्स नाव बड'लेण्ड सोरांसार बाग्लारि उदालगुरि। बे जोंनि रिसाफल बा रिफर्मेशन प्रक्रिया बे जों गोसो बायदि नङा। बे जेब्ला सेन्ट्रेल वर्किं कमिटियाव जेब्ला गोदानै कन्स्टिटिउसनखौ दाफिननाय जादोंमोन बै समावहाय विभिन्न राष्ट्रीय दल बा आन्चलिक दल बिसोरनि जिहेतु दलीय बडि स्ट्राक्चार बेखौ नायनानै जोंनि सेन्ट्रेल कमिटि अपिपिएलआबो मोनसे सिमलाराइज्ड एन्ड शक्तिशाली मोनसे कमिटि दानायनि थांखि लानानै बेखौ गोदानै निर्देशना होनाय जादों। सेन्ट्रेलनिफ्राय बडि स्ट्राक्चारखौ हरनाय जादों। जोंनि डिस्ट्रिक्टआव 51 जन दङ पर्टफलिय'स एन्ड एक्जिकिउटिभ। बेबायदि ब्लक कमिटियाव 31 जन दं। बेनिफ्राय प्राइमारि कमिटियाव 21 जन दं। दा बेबायदियै स्पेसियेलि मेक्सिमाम डिस्ट्रिक्ट ओमफ्राय ब्लक प्राइमारि बेहाय सोरबा सोरबा मेन पदबिफ्रा बहाबा भिसिडिसि चेयारमेन जाबाय, बर्डनि चेयारमेन जाबाय, मेम्बार जाबाय। थ' बेफोरखौ जों नोजोर लाखिनानै दा मेक्सिमाम डिस्ट्रिक्ट आरो ब्लक कमिटिया जोब्बाय। दा प्राइमारि कमिटिया सोलिगासिनो दं। रिसाफल एन्ड रिफर्मेशन। दा बे समावहाय इउपिपिएल गुटआ गावनि दोलोनि सायावहाय एसे लोरबां जानायखौ फिल खालामदों नामा? लोरबांथ' बेबायदि नङा। जिहेतु गासिबो बोसोरसेल' जादों। रायजो राजाफ्रा थिगानो दं। बे बेलायाव जों दुरबल जादों होनाखै, लोरबां जादों होनाखै। दला बांसिन मजबुत जादों। दा जोंजों गोबांथार गुबुन गुबुन दोलोनि मानसिफोरा जगाजगआव दं, बिथांमोना जइन जागोन। थ' नेक्स्ट जोङो नैबे रिसाफल प्रक्रिया जोंहा 9 तारिखआव जोबगोन। 10 तारिखआव जोङो मोनसे जिल्लानि एक्जिकिउटिभ लोगोसे जोङो सान्दों रंजालि बैसागोनि फ्रि बिहु माबायदि खालामनो हायो बेखौ सावरायगोन। बेनि बैसागोनि उनावहाय जों मोनसे जेनेरेल मिटिं लादों। बे जेनेरेल मिटिङाव more than 500 मानसिया जोंजों जइन जागोन। थ' प्रत्येक प्राइमारियाव जोंहा खामानि दामानि सोलिबाय थादों। भिसिडिसि लेभेलाव खामानि दामानि सोलिबाय थादों। साफा सानै मोननाय मोनैखौ लानानै माखासे बुंग्रा दं। थ' बिथांमोनखौबो जों कनभिन्स खालामदों जे बोसोरसेयाव रावबो मिराकल खालामनो हाया। थ' प्रेक्टिकेलि जोंहा खामानि सोलिबाय थादों आरो प्रत्येक प्राइमारियानो मर एनार्जेटिक आरो बांसिन शक्तिशाली जानानै दङ। पुरनदिया प्राइमारि इउपिपिएल जे समाव सानसे समाव 200 जन सनखाल' बाद बाखिया जेनेरेल सदस्यफोरमोन। बिथांमोनखौ जास्ट जोङो ग्रुपआव सोना लादोंमोन। दा जोंनियाव दा जेनेरेल मेम्बार थागोन, एक्टिभ मेम्बार थागोन, ओमफ्राय इनभाइटिभ मेम्बार थागोन। थ' जेनेरेल मेम्बारथ' जोंनि जेनेरेल रायजो। बेनि उनाव मा जागोन एक्टिभ मेम्बार। थ' जायफ्रा पदबिनिफ्राय एसे थालांसिगोन बिथांमोना एक्टिभ थागोन। बिथांमोनखौ जों जेब्लानो खामानि फैयो अब्लानो बिथांमोनखौ जों बोनानै लाबोगोन। बेनिफ्राय इनभाइटिभ मेम्बार स्पेसियेलि सेन्ट्रेल आरो डिस्ट्रिक्ट लिडारफोरखौ इनभाइटिभ मेम्बार। थ' बिथांमोना बहाबा गोदान बर्ड फैगोन, डेभेलपमेन्ट बर्ड फैगोन, बहुद डेभेलपमेन्ट बर्ड जानो दं। थ' बिथांमोनखौ बै रिजार्भ केटेगरिनि थाखाय बिथांमोनखौ जों लाखिना दोनदों। थ' गासिबो जों दलनिफ्राय बाहेर नङा। जों बिथांमोनखौ आवगायाव जेरै बेन्दोङाव दं बेबायदिनो जों लाखिगोन आरो मर एनार्जेटिक लेभेलाव जों लाना थांगोन।